त्रिपुरानि हिस्ट्रियाव आंनो पयला आंखाना मीडिया पार्सनालिटीज खरसा जार्नालिस्ट गणतंत्रनि चतुर्थ स्तंभ नो याकारै इलेक्शन बाचावै भोट बाचावै लोकरकनि सामुं तांनायनि फाइमानि पयला आं नंखाना इमा दङ इखा नरक जतन सैमानो दफानि सामुं जों इलेक्ट्रनिक्स मीडिया फानि प्रिंट मीडिया फानि जर्नलिस्ट जों रिपोर्टर हिसाबै सामुं तां दङ आबो दफानि सामुं कैसा सार्भिस मताई कैसा सार्भिस महंके सार्भिस सरकारनि रिप्रेजेंटेटिव अंगै सरकारनि फान्ड पावर न यागति लोकरकनो सेवा खायमानि ताई कैसा स्टेप काजि हिंगे आबो बायोबनि कुनो आसे फेरलाय मंकुरि फियाबा आबो हंगे नों फ्रीडम ऑफ स्पीच निनि बाक स्वाधीनतानि अधिकार और हंगे नों ताबो नों बुइनो चुबानानि निनि फान तंसाक निनि बाजेट तंसाक निनि नों चुकसाक बुइनो बाहायके हामग्राय खायनाय ओ हाम आगे के जों बुइनो हाम तामाहाय खैया तामाहाय रिया मंत्री तिति तामो कक साया नि जों आगे के जरा सांबादिक रचन जत कक सिन चालाय ताबंगे नरगाना ओ कक सिन चालायनाय हेगे के जों सांबादिक तङै जों लामा हामिया तिब्रासारनि दै हामिया लेख रों हामिया साक हामिया अब हायरकनो जों नगै सिरिगै फैलाय जों बररकनि जस्टिस मेयरकनो सिरिगै फैलाय इनके ताबो इनके जों फाइगा जों से आबोनि कैसा पार्ट गवर्नमेंट कैसा पार्ट अमि थागा आं खरसा रिपोर्टर से इनके फियाबा चिनी त्रिपुरा मथानि ते महाराजानि नाहारबंत नरक जतन सैमानो ग्रेटर त्रिपुरा लैंड ते त्रिपुरा लैंड अबोबाय जों अबोनो जों कम्प्रोमाइज खाया इनके हाफाङो तंमाबा हाफाङो जे चिनी कन्स्टिट्यूशन नि रायदा चिनी भारतनि संविधाननि रायदाते जे एडिसी नि फान तंमान बिसिंतै जे डिपार्टमेंट तंमान बिसिंतै चिनी त्रिपुरा सारमना जे जों चुबायमानो विभिन्न दप्तरनि बिसिंतै आनो जे दप्तर ताबो बागजाकनाय आ दप्तरनि बिसिंतै त्रिपुरा सारकनो जों बाहायके चुबायमान आबोबो जों नायनाय फियाबा कताल कैसे कताल जागा तमन तब कताल लामो सब पाइखेबा बेलाय एक्साइटिंग ताबो सामुं तांलायनि फासिं जतन नि चुबा सुना ताबो नों तो कैसा जर्नलिस्ट नि ताबो खपांगो येम दै थाके आफुरो जे सामुं तांमा माहाय ताबो बुसुदरतै तांगै माननो आबो बाहायके वान सब ताबो तां सामुं तां थिनिबो सामुं तो कैसा के हाफांनि सामुं तांनानै आबो कैसा सामुं ताई कैसा के जों लोकरकनो तै चबा चिनि नाहार बंत ग्रेटर त्रिपुरा लेन्सि आबो चिनि सामुं कतर त्रिपुरा सारक 70 বছর রমই তৈমাইয়া লামামাইয়া ফেরাংমাইয়া নরক যতন সাইমানো চিনি নাহার মতো গ্রেটার ত্রিপুরা লেন্সি তরগানাখা जों 3 বছর তৈবিনিয়া লামামাইয়া ফেরাংমাইয়া তংনাই ফেবা চিনি নাহার মতো जों एचिव खैमान खांगेके आफरो चिनि जों যতन माननाय फेबा 80 বছর जों ताव नासिगि फाइगा जों मासे मानिया लामाकरि फेरांकरि साखामगरि फाइगा चिनि चबा जों ताबो थांजां लायखा तेबो लोकरकनो थांजा केबोनो खाजानि केबोनो फिगं खायलायो के तेबो थांजा खायलाय फासिनसि जों ताबा थांनि अफ कोर्स हामग्रायनि तांबा तां जों अवश्य खेने चिनि एडिसिनि फानतंमान बेसिन जा चिनि जुगो आबो जों त्रिपुरा सारनि बागै नुलायदि इनके ताबो बुसकानि जबा ताबो क्राक नाय आ मेसेज दर लोकरकनो सानन नाय